खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय आरोना दिनै जोंहा नै आं नैबेयाव हाजोआव दंफैलायो मधुपुरनि हाजोआव आरोना दाख्लै जे जायगायाव शुटिं जादोंमोन ना माबानि सुदेम सनानि बे हाजोआव दंफैयो आरोना जोंहा नैबाव मोनसे आरो आदा उदै स्वर्गियारि बिथांनि मोनसे शुटिं जालायबाय बैसागुनि आरोना स्पेसियेल बैसागुनि थाखाय बानायदों बिथाङा ओमफ्राय आं फैदों आरोना बेयावनो बिथांखौ एसे माने बोरै बोरै शुट लादों बोरै बोरै मेथाइफ्रा मा स्टाइलनि ओमफ्राय माबायदि खालामगोन एक्ट्रिसा सोर माने हिर'इना सोर हिर'आ सोर बेखौ एसे देखायनो होननानै बेयाव फैनाय जाबाय आरोना थ' शुटिंआ माबायदि जागोनथाय मिथिया आंबो दासो मोनफैदों नालाय बिसोरना एसे दहायनो मोनफैदों आरो बिसोरो ओमफ्राय आं दासो मोनफैदों बिथांमोनखौ आं एसे देखायलांसै बोरै बोरै लादों आरोना थ' बिथांमोना दहायनिफ्रायनो एसे एसे पजिसन लागासिनो दं नालाय ओंखायनो आंबो दा एसे देखायनोसै गाखोलांनानै गोजौआव शुटिंखौ एसे एकदम नैबे हाजो एसे गोजौआव लादों आरोना हाजो जावख्लानाय माबायाव ओमफ्राय नैबे गाहायाव दोनथ'बाय आं बाइकखौ ओमफ्राय गाखोनानै आंबो देखायनोसै आरोना थ' शुटिंआ माबायदि जागोन नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरो आं ना थ' नायलांबाय थादो बयबो थ' चलो नै जोंना हिर'आ शुटिं पजिसन लागासिनो दं आरोना शुटिंनि पजिसन दै औ दाख्लै बारा मोजां नुवाखैमोन आरो हिर' जानाय लोगो लोगो माबायदि साफा नुखो नुवाखै हिर' जाबा एसे देलायनांगौ जायो नालाय औ देलाय पजिसनाव थागोनलाय ओमफ्राय एसे हिर'इनखौबो देखायनोसै आं नै एकदम फ्रेश आरोना माने फार्स्ट माने बेनि फार्स्ट ना औ बेनि फार्स्ट माने एलबामाव फार्स्ट आरो बेनो फार्स्ट टाइम गावनि कभार भिडिअ दंबाय थायो मानसिफ्रा नुखादों जानो हागौ खिन्थु गावनि माबाया बेलेगनियाव नै बेनो फार्स्ट आरोना थ' नायलांबाय थानोसै नङा होमबा नोंसिनि शुटिंआ माबायदि जायो ओमफ्राय गासिबो साइडनिफ्रा दाख्लैनियानो सेम एखे अबे नै फिउचार हिर'इन नङा होमबा एक्टरनिया ओमफ्राय नैबेयावनो बानायदों आरोना शुटिंखौ एकदम नैबे मधुपुर गामि नैबे हाजोआव शुटिंखौ नैबेबायदि बानायबाय आरोना बिथांमोनहा एकदम बक्स लाबोबानो जायो बक्स लाबोबा दिनै मबाइलजोंसो बानायबाय मेथाइआ गोदान आरोना एकदम देग्लायसो दिहुननाय मेथाइआबो नोंथांमोनहा नायलांनो हागोन मेथाइखौबो बानायगासिनो दं आरो शुटिंआ सोलिगासिनो दङ स्टेप मोनसे मोनसे बानायलांगासिनो दं आरोना खनसे शुट खालामखांबाथाय खनसे नायो माने माबायदि जादों बेखौ खनसे नायो आरोना जेरावबो नायखायो बिदि आरो बुस्थु कारेक्ट जाना जायाखै नोंहाबो मिथियाना आरो पजिसनफ्रा माबायदि जादों बेखौ मिथियाना ओंखायनो माने शुट खालामखांनायनि उनाव खनसे ट्राइ खालामनांगौ जायो नायनानै दहाय स्टेप मोनसे बानायदोंमोन आरोना बारा थिग नुयैखायनो सेकेन्ड स्टेप लाबावबाय एबार एक्टरा बबाव गोमाखिसै अ नै क्लस जाबाय आरोना आंलाय सानदों बबाव गोमाखै सानदों एक्टरखौ एक्ट्रिसा थाखोमादों आरो एक्ट्रिसनि माबा उनाव थाखोमादोंमोन आरोना बे मोनसे हुदाखा साफाय जाखांबाथाय माने एक्ट्रिसफ्रा नायनाया आथुर जालायो माने माबायदि जादों डाइरेक्सनाबो निजिनो नङा होमबा आंनो खालामनांगौ जाबाय उफाय गैया मानसि लिंहरनो हायासै मिउजिक मेथाइ मिउजिकआबो आंनो बानायनाय जाबाय मेथाइआबो आंनो खननाय जाबाय बेनिफ्राय दा नै एक्टिंआबो आंनो खालामबाय आरो थिग दं माने मोनफ्रोमबो माबानि गुना दं आरो दं बिदि जाहैदों आरो जेनेबा मानसिफ्रासो मा नुयो रायजोफ्रा पारफेक्ट जागोन गासिबो बिथांमोना माबायदि नुयो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय औ उपाय गैया थ' लालांबाय थानोसै दंबावो बहुत फंबाया केमेरामेन फंबाया बबेनिमोन आं स्टेपारानि नैबे केमेरा एडिटर एडिटिं खालामजोबगोन जागोन दे थ' नेक्स्ट स्टेपनि थाखाय नांगौ बेलेग खोथा सोंबावनांगौ दं आरो दा थांबाय थानोसै सोंलांबाय थानोसै साइड एक्ट्रेसफ्रा फ्राय प्रफेसनेल जाबायलै बिसोर सोरबा गगामाव नांगौबानो बिसोरखौ मोनगोन आरो ना जेरावबो माने दाख्लैनि माबायाव राग'नाय बर' सिख्लायावबो माने इसोर दं रग' बर' सिख्लायावबो इसोर दं एलबामफ्रा नुनायावसो मोजां आखिलैना एकदम माने बानायनायाव खस्थ' आंगायल'थार दाख्लैबो आंगायफैबाय नै दिनैबो माथो सिं सिं सां सां खिन्थु जेब्ला कमप्लिट ओंखारगोन ना ओमफ्राय होमबाना नायदो आरो नों मोसानो लुगैगोन मेदामा नैबेनो आरोना गासैबो फैफाजोबदों फरियालैनो गारियाव माबा लायदोंमोन आरोना बेखौ सोंसै माबायदि मोनदों दिनै एलबामा नै जोंना हिर'आ दहायनो सोंनो खोन्थागासिनो जोंहा माबाया मेदामा माबायदि मोनदों होननानै दे खोन्था माबायदि मोनदों दिनैनि एलबामखौ मोजां मोनदों मोजां मोनदों आरो न'आव सानबेसे बानायखो ओरैनो न'आव बानायनाया जायाखै मैया बानायबाय
जाथल' बानायदों आरो मैया ओमफ्राय ना दिनै बेयाव लाफैबाय आरो न'आव दा लास्टआव हाहैगोन ना हाहैया मैया लानो नागिरदों मैयाबा हाहैयासै दिनै कमप्लिट जागोन नामा दिनै कमप्लिट जागोन होननानै ओमफ्राय मिथिगौ नोङो रिलिजआ माला जायो रिलिजआ माला जागोन बैसागोनि सिगां जागोन ना बैसागोनि सिगां जागोन आरो जायखिजाया माला जागोन बेखौ बुंथ'नो हाला खावलायदो रायजोफोरखौ नायनो बयबो नायदो आरो ना बयबो नायदो आरो सापर्ट खालामलायदो दे बिदिबा नैबे मोनसे सुटआ जाहैबाय सिख्लाफ्रा ओरै लामाजों फैनानै एक्टरा ओरै जिरायना थानायाव एदावलांनाय आरो ना ओमफ्राय एक्टरखौ एसे फोरोंलायनांगौ जोंना एक्टर माने डाइरेक्टर गावनो एक्टराबो गाव नालाय एसे फोरोंलायनांगौ आरो माने सासेयानोथ' ओंखायनो मा गासिबो बुस्थुखौ बावजोबो नालाय हाजोबा गोसोखांथ्र'नो बबे मोनसेखौ गोसोआव लाथ्र'नो नङा होमबा ओंखायनो माने किसुमान पस्टफोरखौ एसे खोन्थाना होनांगौ जायो आरो ना बावजोबो नालाय सोलिगासिनो आरो ना दा नैबे लामाया जाहैबाय अरुणाचलनि मेन लामा नालाय एकदम गारि थांलाय फैलाय आरो ना उपाय गैया माने हगार हरग्रोनांगौ जायो शुटिं लाफानाय समाव सिनाखि गोजा गासैबो अरुणाचलनिबाबो लामा हगारग्रोनांगौ जायो आरोना नङाबा बेसेबां लाखिनो बिसोरखौलाय मेन लामा नालाय एकदम गारि थांलाय फैलाय आरोना बिदियावनो गोबाव जायो माबाया शुटआ नङाबाथ' एसेबां गोबाव जानो नागिरा खननै खनथाम माबाबानो मोसानो रोंखाजोबो नालाय एक्टिं रोंखाजोबगौ नालाय थाब जानो नागिरो खिन्थु बे लामायाबो नैबेनो आरोना केमेरा स्टेन्डआ खनसे देखायनोसै आं केमेरा स्टेन्डखौ माबायदि नै ओरै शुट सोलिगासिनो बैथिंजाय जा हिर'नि फिसाजोआ रायजागासिनो बिमाजों मानो रायदों फिसाजोखौ दे खोन्थालाय এইটো বন নেকি কেলে অঁ ইলেকশ্যনৰ কাৰণে না অঁ আচ্ছা ইয়াৰ কাৰণে এই আৰু একটা টু নাই নেকি খুলিছে আচ্ছা আচ্ছা লাগিব না এতিয়া কোনোবা আহিব দুষ্ট কৰিব ফুটেজটো লাগিব না অঁ চেক কৰে আমদানি কৰিছে আৰু ব্লেংকৰ মাল আহিব নেকি এইবিলাক কৰে না ঠিক আছে आंनि माबायाव दंफैयो नामा आंनि बार मोनसे दङ जोंना ओमफ्राय शुटिंआ इयाव सोलिगासिनो नैबे साइडआव इनि सेराव फैसिगोन नालाय आं फैग्रोबाय आरो ना बाइकजों इसोर गारिजों फैसिगोन ओमफ्राय नैबाव जोंहा सिनाखि सासे आबर आरो ना इयाव दखान होयो आरो ना मा मोनो एसे देखायनोसै आं बेखौ नै बियारखौ माबायदि फुदुंना लोङो बिराद मोजां रस्टिं बेदर दाउ बेदर बयलारलै पहले से मैंने उसको देख रहा था बियर को ठंडा करते हैं लोग घर में क्यों रखा हुआ है दखान को ये आरो फिफायो ओमफ्राय फिसालाया माबा थांदों नै जौ माबा नागिरदों आरो ना जौबो मोनो नालाय बेयाव ओमफ्राय नैबो होजोबो दाख्लै आं बेयाव फैखांखाबाय ओमफ्राय होमबाबो आं देखायाखैमोन बे जायगायाव ओमफ्राय बिनि थिक नै बिथिंजाय माबा दङ नै फुख्रि मोनसे दं आरो ना बेखौ देखायनोसै आं एसे फैनाय मछली छोड़ रहा है क्या इधर मछली है ना इधर अच्छा अच्छा बड़ा हुआ क्या ओमफ्राय नै बे उनथिंजाय नै जोंहा एसे लोंखुमाग्रा आरो नै बिथिंजाय नै बिथिं लोंखुमायो माने बे बुस्थुआ माबायाव जानला मोनला दादा मादा लोंजायाना ओंखायनो एसे साइडआव बानायदों आरो बे जायगाखौ फैजोब्बायथ' बिसोर मोनफैजोब्बाय आंबो थांनोसै बेनि नैबे राव बानायगोन आरोना शुटिंखौ बोथोराबो दासान्दि मा जादोंथाय शुटिं दाख्लैबो लाबाय दाख्लैबो अखा ओमफ्राय दिनैबो लाबाय र' दै अलप मालिक इफाले गया दाख्लैबो लाबाय दाख्लैबो अखा एकदम अखाजोंनो दाख्लैबो लानो हायासै ओमफ्राय नेक्स्ट दिनासो लानांदों आरो ना ओमफ्राय दिनैबो नै बोथोरानो बोरैबा गुग्लाग्ला अखा हाहां आरो ना बारा मोजां जायाखै बोथोरा सान्दुं दुंबा एकदम क्लियार जायो माबाफोरखौ सिनारिफोरखौ मोजां नुयो आरो ना थ' आं एबार नेक्स्ट शुटखौ देखायनोसै आरो ना बिसोरनो एसे गानख्लायगोन होनदों आरो ना जोंनावबो बावखुंग्रि हाजो दंलै रायजोफोर नै बे बावखुंग्रि हाजोआव जोंनाबो एसे नैबे लकेसनाव एसे शुट लाबाय आरो ना मोजां खिन्थु लकेसना
बिसोरो ड्रेस गानस्लायगौ मानि आं एसे मेथाइ मोनसे ससे गोसोखांदों दे एकदम हाजो दं नालाय नैबे हाजोखौ नुनानै आं मोनसे खोथा गोसोखांदों एकदम ट्रेन्डिं मेथाइ एसे खनना खोनासै आं सोरमोनो बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो देग्लायबो थांगोन आङो गाखोहैनो एकदम एक्जेक्ट मिलायो आरोना नैबे शुटिं माबाया हाजोजों माने मेथाइजों एक्जेक्ट मिलायो ना हाजोखौ नुनानै गोसोखांनानै खनबाय आं एसेनो शुटिंनि एक्सपिरियेन्स गैया नालाय जोंहा एकदम नेनो बायोना ओमफ्राय एकदम सिन्दां मादां मोनो आरोना जेब्ला मेथाइआ कमप्लिट जागोन भिडिअआव ओंखारगोन होमबासो माने मोजां नुयो दा नै बिदि शुटिं टाइमाव एकदमबारे बरिं आरोना एक्सपिरियेन्सबो गैया नालाय फैफेरनायनि दिनैसो आं सेकेन्ड टाइम आरोना नै बिदि शुट खालामनायाव दिनैसो सेकेन्ड टाइम दाख्लैनो बाखादों आं बिरादनो ओमफ्राय दिनैबो नै सिन्दां बादां मोनथारदों आं दिनै सान्दुंआ एसे ओंखारनानै बांसिनसो सिन्दां बादां मोनबावदों आङो दाख्लैथ' एसे अखा हाहां लोगो बुरजामोन नालाय जेबो मोनबावाखैमोन आरोना दिनै लोगोआबो गैया हारसिंसो आङो फैनाया ओमफ्राय बिसोरो दं आरोना ओंखायनो बांसिन माने बरिं मोनदों आरोना जोंनि गगामुग एरियानि माबा सेकेन्ड बावखुंग्रि हाजोखौ नायदो रायजोफ्रानो बैसागुआव गाखोनोबा फैयो आरोना जों गाखोफैयो बेयावनो जों क'क्राझाराव थांलायलायालै जोंना नैबेनो ओमफ्राय नैबिथिंबो बरिया जायगा दं बैथिंजाय नैबे हाग्रा नुनायाव लांदां जायगा दं आरोना न'खरसे खारबोदों बेयाव आबरा ओमफ्राय नैबे जाहैबाय आं दा नैरै देखायबोनाया जाहैबाय बेनो आरोना नै एबार नैबेनिया जोबथ'नानै नेक्स्ट शुटआ जाहैबाय नैबे उनथिं नुनाय बै हाजो गोजौआव नैबाव लानो होन्दों आरोना नैबाव एसे लांदां जायगा दङ बेयाव न'खर गोदान खारबोनाय दङ आरोना बेयाव लाहैनो होन्दों थ' आं देखायलांसै आरोना नोंथांमोननो माबायदिखौ लागोनथाय माबायदि एबारनिया मेथाइआ बबे मोनसे ससेया जागोनथाय बेखौ देखायनोसै आरोना नोंथांमोननो एसे नैबे लकेसनखौ नायदों आरोना माबायदि जागोन होननानै बेयाव मोनसे शुट लानो नागिरदों लकेसनावथ' बिराद बरिया नैबे हाजो दङ हाजो जावख्लाबनाय आरोना लामाया गोदानसो नालाय ओमफ्राय नैबे आं जिथुनाखि बैयाव न'खर गोदान खारबोदों होन्दोंमोन ना बैनो आरोना नैबेनो ओमफ्राय नैथिं बै जोंथिंनि जायगाया नैबेनो आरोना नैबे मदुफुर बैथिं ससे थांबानो जोंनि नोलोबारिखौ मोनगोन आरोना ओमफ्राय फैनानै नैबे जायगायाव शुट लानो नागिरदों लकेसना बिराद मोजां बेनिफ्राय जोंना नै हिर'नि फिसाजोआ अन्थाइ खुबै हरगासिनो आरोना दे बाबाया मा खालामदों दे खोन्थालाय बाबाया मा साबायदों दे खोन्थाब्रा खोन्थाया आयु गोजान गोलैलांगोलै नेक्स्ट शुटनि थाखाय जोंहा हिर'आ ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आरोना ओरै मेथाइ एसे दामना होबाय नेक्स्ट शुटनि थाखाय रेडि आरोना एसे दालाय एसे देखाय नालाय नेक्स्ट शुटनि माबाया माबायदि जागोन बे माने आं हारसिंनो खनबोनाय जागोन आरो हारसिंनो माने बेनिफ्राय माने बेखौ लोगो मोनफैगोन आरो बिदि जागोन आरो नेक्स्ट शुटआ हिर'इनखौ आरोना देलाय एसे दामना होलाय माबायदि मिउजिक फैगोन ना मेथाइ गैया आरोना इयाव जोंना हिर'आ नै नैबे स्टेपखौ एसे खोनासंगोन आरोना हिर'आ माबायदि माबागोन बेखौ आं एसे देखायनोसै नोंथांमोननो दे बेयाव बेलेगसआव थांगोन नै बेयाव माने जों थांसै बायदि दख'ना गाननायल' जागोन नुनायल' आरो बागुरुम्बा मोसानायखौ जों एसे दा मेदामा फोरोंगासिनो बारा हिर'आ बारा लायाखै दै गोसा रायना हो स्पिकार लायाखै मानो माबायाव स्पिकार लाना हो रायबाय थानांगौ नै होमबासो मानियोना मेनेजारा रोङा नायग्राफोरा रोङा ना आन्दायोथ' आरो नायग्राफोरा एसे नुयोलाय माने नायनानै रोंबाय माने इयो नङा होमबा माने डाइरेक्टरनिफ्रायसो बांसिन रोंबाय आरो माने नायग्राया बांसिन रोंखायोना जेब्लायबो गोजा गोमो गोथां चेन्ज खालामबाय थानाय एसे दा थाबायनानै एसे गाननायखौ लालाबायना होनसै इदिजों बाहायलै चेन्ज खालाम साके बाथावथाव आं गायलै थाबनो एकदम बरिं आरोना दसे माबालायबाय दसे जिरायलायबाय देलायलायबाय खावथं जिरायनानै नेबाय थादोलाय
लोगोफोर थानांगौ एसे बुरजानो दिनै आं हारसिं फैनानै एकदम बरिं मोनबाय आरोना उपाय गैया होमबाबो माने भिडिअखौथ' बानायथारनांगौ नालाय ओंखायनो नेबाय थाबाय आं दसे भिडिअ एसे गोलाव जाबाय थेवबो माने आङो ससे साफायबावनानै थांसै आरोना बिसिनाबो कमप्लिट जाखासिगोन दसे थानानै बाखि माबाफोरखौ मैयानो साफायखादों आरोना ओमफ्राय दिनै ससे थानायखौ दिनै बेयाव हाजोआव लाफैदों आरोना बेखौसो आं मोनबाय मैया स्टार्टिंनिफ्रायनो मोनाखिसै माखासेखौ माने न'आव साफायदोंनो आरोना ओमफ्राय माखासेखौ मैया बै जियादल लाहैदों आरोना आं बेखौ मिथियाखिसै ओंखायनो लाहैनाय जायाखिसै नङाबा लाहैनाय जागौमोन खोमा मैया ओमफ्राय दिनै नैबेखौ लाफैबाय आरोना नोंथांमोनाबो माबायदि नुगोन आं एसे देखायलांबावसै आरोना नेक्स्ट शुटनि थाखाय रेडि जाबाय ना एक्ट्रेसा माला माला चेन्ज जागोन नङाखाय गोदान माने ओरैबो साइडनिफ्राबो चेन्ज जाजोब्बाय आरोना दहाय बेलेगमोन दा चेन्ज जाजोब्बाय नै हिर'नाथ' एखेयानो हिर'आ एखेयानो जायो गासिबो सानैखौल' सोदों आरोना कटखौल' सोदों ओमफ्राय गासिबो एखेयानो एकदम आथिं बिजौनिफ्राय लानानै खर' बिजौसिम एखे ओमफ्राय नै मा फिसाजोआ मोसागासिनो मेथाइखौ फिसाजोआसो रोंलायलांबाय खोमालै मोसानो देलाय मोसालाय आंनि एसे दे आर'नाइ हो मालाय मोसागोन दे नैबे मोनसे शुटआ बिराद गोबाव लाबाय आरोना ड्रेसबो चेन्ज खालामबाय नालाय ओमफ्राय लकेसनाबो चेन्ज जाबाय नालाय बिराद गोबाव लाबाय आरो नैबे मोनसे शुटआ थाब जायाखिसै गाबनिसोमोनबालाय बेयाव बेबायदि गाबनि बेयाव बायदिबानो जाबाय बेना एबारना बायदि गाबनि बि जागोन बायदि गाबनिथ' आनो बायदि नैबे मोनसे शुटखौ रेडि खालामबाय आरोना साफायसिगोन एबार बिराद गोबावनि उनावसो नैबे शुटआ खनसे रेडि जाबाय आरोना गासिबो ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय लकेसनाबो चेन्ज जाबाय बेनिखायनो एसे बिराद गोबाव लाबाय जायगाया नै बिथिंबो दङ बिथिंबो लागोन होनना बुंदों ओमफ्राय नैबाव लाबाय आरोना खनसे नै आबर गथ'फ्रा एकदम नायै मिनिगासिनो नै एक्शन तू भी जानता है उसको सिंगल बच्चा है खाना जानता है गथ'फ्रा जि एदावबायलै नै नाम बताओ तेरा नाम बताओ नाम बताओ नहीं बता सकता क्यों तो ही बताएगा नाम बताओ कांकिन कारगिल बाप रे इंडिया से पाकिस्तान को मारने आए अच्छा पाकिस्तान को मारने आए क्या बनेगा पाकिस्तान को मारने के लिए फौजी गरीब बनाएगा अच्छा कारगिल तासो कारगिल लालो लोटो अच्छा गालो लड़का है ना इसलिए लोटो है कैसा सर रहे रे तू लोग बाप रे ओरैबायदि गथ'फ्रा दंफांनि लगायनायसो मालै गथ'फ्रा नै बिफाया एक्टर बिमाया डाइरेक्सन होग्रा डाइरेक्सन मेनेजार जानानै दङ फिसाजो आलाय सिलाय बेस्रा इसो नायग्रा गैला फिसाजोखौ नै लांफैयाखै नोंखौ मामि लांफैयाखै नै गथ'आ बोराबलाय लांबायसो फिल्म बानाय नै लोंहोबायलै जोंना एक्टर डाइरेक्टरा बेखौ लोंहोबाय आरोना थान्दा एसे लों आं बारा गोबाव शुट खालामबाय थाला आरोना नैबेखौनो लास्ट बानायनोसै एबार ग्रुपनि मोसानाय दंनो आरोना बे मोसानायखौ खनसे देखायनोसै नोंथांमोननो बेखौ देखायनानै आं थांसै आरोना बिसोरो दा लासैनो नैबेजों ओंखारलांसिगोननो आं बिसोरखौ लानानै खनसे देखायनानै ओंखारलांसै आंबो ग्रुप मोसानो खनसे गासिबो देलायखाजोब्बाय रेडि जाजोब्बाय जोंना डाइरेक्टर बिथाङा बारा फेसिलिटि होआखै नामा माथो नै पार्टि जाबनायसो गारि गंनै बिनांगौ आंखौ लांफाला नङाबा ओंखारबो एबारावहाय नैबेयाव फैबाय आरोना नैबे दालाङाव ज' मोसानायखौ लानो होनना फैबाय नैबिथिं साहाथिं हाजो दङ बेयावबो मोजांथारना सिनारिया बिराद बरिया ओरै साहाथिं जि मोजां नुहुरो हाखाया हाजोखौ नै सान्दुं गोसाबा खिन्थु बिराद बरिया नुगौमोनलै जायगाखौ खिन्थु बोथोरा मा खालामगोनथाय केमेरायाव मोजां नुनो हागौ मबाइलाव बारा थिग नुवाखै जानो हागौ बिसोरबो मोनफैबाय नै गारिया ओमफ्राय नैबेयावनो जमाखौ इयावनो लानो होनदों आरोना
tadi joma mosaनाय माबायदि जागोन नोंथांमोननो एसे देखायनोसै आरो ना नायलांबानो जाबाय बयबो गारिया अलरेडि मोनफैबाय बिसिनाबो थोन-थोनथारनै ओमफ्राय नै बिसोरबो मोनफैबाय जा हिर'आ नैबे माबा पजिसनखौ लाग्रोदों आरो ना फार्स्टआव माबायदि जागोन टेस्ट नायदों आरो ना नैबे ग्रुपनि बियो ग्रुपनि डेन्स आरो ना एबार नै बिसिनि फाला मेथाइआ 이디나 이디 이네 이디 받는 거 이디 안 그러나 안 지나게 어리 부르면 이디 받는 거 있네 이디 뭐 그래가네 싫어 그런 거 그랬다 ग्रुप मोसानाया बेनोमोन आरो ना आं बारा लाबाय थाला मोसानाय ग्रुप मोसानायखौ इसोर बेयाव माबाय थासिगोन सुट लाबाय थासिगोन आरो ना फार्स्टआव माने एसे ट्राइ खालामनानै जाबाथाय सुट खालामनानै थांसिगोन आरो ना बेयावनो लास्ट खोमा ओमफ्राय एसे दंबावो बेखौ माबायाव लायसिगोन बिसोर न'नि माबायाव लायसिगोन आरो ना न' थानाय पजिसनाव लायसिगोन आरो ना आं बारा गोबाव खालामलाबाय थाला बेखिनिखौ बानायनानै थांसै आरो ना दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो ना आरो सोर गोदानै फैदोंबा माने माबा खालामदो आरो ना साबस्क्राइब खालामदो थ' बाय बाय थेंक इउ फर वाचिं एक्ट्रिसनाबो जोब्बाय रला ओंखायनो माने गानस्लायबाय एसे गोजान थांसै थाथ'दो बाय बाय